नंगनो जे प्रब्लेम दंमोन आं फै मालाय फै आं नंगनो जत व्यवस्था खालामो जननि केस पाइखा बुके नाम्बार एक केस पना तानि खेतंग पायाना ना सबक तसारि अब आनि जवाब खामोते सुनो रिना नि आइ नानि हिने सुनो बानि उ कलाके खाने कुल लाग गरे और थकान बानाय लामका सोइ त तंफु गाय फंनि फुर गतम उजुरो खाजेगा जोंका सुपुर गतम उजुरो खाजाना कारण तम हबा पतंगे खादुमन करि देबा तिमो कष्ट नांगले पाया गायबा सिलासि बेटा फाइनाङाब्ले सरकाराव दा बांगायनो सरकारजों सिलाय बेटा फाइनाङाब्ले तंमा खामला सा सुनतंखा तुइ खाय मानो अकरा नो माने मा खायनो सरकार सुनतंखा तुइ खाय दाबो सिनि बुसाब दे फाइदे बे सार और थाङो बलं बरं नि बुसाब अब मा दाम पिचा करे मासे माने केस लाजा खाय रि मा बुसाब दिनि के मा पानि हाजे नंगनो केसनो आं गायनाय मुगत खैमलिया सामु सामु खैबनि समस्या आकन दंखा चिनि मान थाइनो बताबो फट पे केस के फट या चापि सके हे आं साव चिनि खाना सदि आं चिनि मान गोनां लाजना केस पाकिना तंगो था साबनां कोयो लाजना पा केस पाका तंगने खंखसाम दरा जोंबे मालाय थाइमनि बेलानो हामबाय गाय जोंना ताबो कावरै कलांखा 21 तारिख चिनि सलिउशन ना हरजांनाय माने ना हरजाना सामुं तांजाकसिनाय अत दिन त माने बबो जोंनो सिनियापन अंखना जखन तो जों तिनि लाहार आचक थानाया गायगाय जत बरनो तनो सिनिका ब जोंबे कावग्रेखा अबनो जों जतनो चिनि जे जरा गेटार जतसो चिनि गेटार तंनाय जों जतनो थांनाय अ जागा जों हानाय त गोबां हाया थांमा जों जतनो थांनाय लिस्ट बो निनो जों रेना चिनि केस गोनां अमसो जे जरा अर लिस्ट टेग माने आइकार्ड माया अमसो थुइनायनि अमसो थांनायनि अमसो अबनि लिस्ट किन्तु जों रेना इ आयर परे 250 कोटी होबो साबो जोंनो अल एग्रीमेंट जोंनो मारनाय अ एग्रीमेंट जोंनो मारनाय अक्रा रावमा अब जबा खालामनानै रांयाखौ जों सिपाइ राव दं जबरा अक्रा राव जे दिन सिलाय गुलिबे लामा साना दं जों सिगां मा थाङो अ जागाव अफिसार आगे बरा नेता तागो बरा नेता आगे बो जोंगा जिरो तागो जोंगा सय अबनि जवाब रेनांगौ कोनो दिन अफिसार mang नेता खाय पार्टी खायको जों जरा पार्टी दं बरा नेता मानो ताबो जों सिपाइ दं बरा तिनि पटार मानो तिनि बाके तानि बरा फरक पिछायाव अबनि जवाब रेना नांनाय दिनिया दिदिन अमा दिनि जों दिनि मानगोनां बरम गोनां बिकास सर बफाय जोना रो सार फायगा जों थांना 21 तारिख जों थां आसौना 21 तारिख आसौ दिदिन सिलेक्शन ना हो जायगा हायनो हाय जों आसौ फैनाय नंगनो कोनो प्रब्लेम दं हाय नंगनो कोनो सल्व दंबाय नंगनो आं मालाय फैदि मिटिं खालामनाय लामा कासुय कोनो सल्व गैया कक नि बिसिं तेखे जत सल्व गैया बुजिखा निनि जे प्रब्लेम दंमोन आनो हाय सिंपति नरक मेमोरेंडम तो फादि 21 तारिख फादि द जतनो ताव कजां थामो नंनि ते साखलाय मेडियान साखलाय जे मन्त्रि बाय कक सालायगा रासाता सारा पक्ष थाब सामनि तो केस आनि तंगो अनेक जना दं आनि तंगो केस दवा को आव पाया सर लिस्ट बो अनेक बार रखा एसबी ब्रांच बो रखा बारे रेट पे माने लगल केस नंबर सानो कोई बार रेसिनाय सर ठीक আছে अब तो केस तो बरा जे जरा ऑफिशियल बाबे तो अब साइमाने बले केस तो 21 तारिख ठीक আছে 21 तारिख फायै जुदि सिनि सलिया हाय सोलाम कासु जेमान सारे चिनि मान थाइनो जिदिन 21 तारिख कोनो जवाब रे कोनो कॉपी जाय हंकाय जों जे जरा ताबो अनलिस्टेड अनएप्साइड उन तंग रावनो नरांनि बिल्डिंग नरांनि या फावनो तनो न बुथार दे जेफानो खायदे जों आगे तंग्रो जों बंबे दर खावगा उजे जों तंग मानगोना ता जों गावनो फायजा बले अब जों थैनानि बगे राजयं फायगा जों कोनो बहौ माय करे कानारि करे नगो तंगना न करे चिनि अवस्था ताबो साबा कक साइनो फुटुतानाय नंग माने दंले नरांनो त माने खासा नरांनो भगवान आइगन जों माने डिसिजन लाका आउ जों त ঠিক আছে हामबाय मारो Kini pengkesam dorawa, sini jejarnaki lama obadut kaitaniyo jeng, sini mantai dari sabta diman itu yo, sini man genang private welfare minister berom genang, bapai jeng kok sapaika, bosaka nang ni silison no, dakti na horjanai, 21 tarik jeng na bakau rei kalangka, jeng joto thanga 21 tarik jeng babai asuk pinai. Jadi ni tongmong sesini ang selesan na hoja yang jangkai, ain hai asuk jakini. Amo kuno ering ong mane kau dia ko, kaisa bo minister ong moi bini kau naro ya bo saya,
बमथाका जों थां मालायनाय अमनो सिनि जे डिमान्ड नितिया ब साइकलांगा गो साइकलांगा 21 तारिख जों थां मान परे हायनो हाय नांना आपदेरिफेना नागय मालायफोर जतन हामबाय